Ting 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 ting. दैज्लांनि अखायाव गोसो जायोबा आङो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ'बो नों बरनाय थाबाय गोसो जायोबा आङो बहुत बढ़िया मुन्ना नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि भिडिअ'खौ र' बोजा उनखालाय दा नै खावनोसै आरोना जोङो दा नारें बारि थांबाय दा नारेंआबो माथो दङहाय नै मा दंखायो माथो गिदिरथार दं नै नारेंआ मोजां मोजां थाइसे गिदिरथार नोंथांमोना नुनो मोनसिगोन दा जोंखौ नुफेराखै जानो हागौ नोंसोर नारेंखौ खावो नै बिदि खावो आरोना मोनना दं दामा दामि ओमफ्राय आं खानो रोङाखै नागिरना बिलाय बबे दामा दामि नालाय खानो रोङा बारा बिदिसो आरोना जोङो नै सिखावसो जोङो सिखावसो आरोना बुरुबाय नामा नै बिथांमोना जोंखौ दा नुसिगोन आरो बाजार खालामना होदो जोंखौ नाय नोंथांमोना नै जों साथ'बो मानसि मोजां बिदि होनलाय आयु केमेरा खालाय हेर'फोरा नै गुफुरानो आयु साइकेल सलायनायाव नै दा टिं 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 दैज्लांनि अखायाव साथा दोननायजों साइकेल सलायनायजों एसे समायना अच्छा